हाबा जाहैदों आरोना नै माने अन्नानै भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब एन्ड खाथिनि बेलाइकनखौबो थुना होदो आरो खाथिनि बेलाइकनखौबो थुना होदो भिडिअ नोंसोरखौ सिगांग्रो स' गाइस जोङो दा जाहाथे नोंसिनियाव गोदान भिडिअ सिगांग्रो नुहैनो मोनो ओरैबो दं थांखासिन Hi guys. Huwag ka na maging dun eh. जालागासिनो दं आरोना ओरैजों नारजि लाब्रा अमा बेदर आसार बायदि बायदि दङमोन ओंखाम हटेल दं संगासिनो नैबो ओंखाम दोनग्रा हटेल Video kau bisa mana nak ke? Video kau goban jangan pribadi. Komen kalamna hodo. Apa zakam faibai guys ni? Siapa zakam ada na? Sini orang tu nak zakai.